बाथौफुरि काटलिगावआव गासै 8 साननि हाबाफारिजों खुंगा 40 कोटी मिरु बाथौ फुजा मेलाखौ खुंनो बे समाव आबुङै लाहार फाहार जादों। बाक्सा जिल्लानि सदर मुसुरपुराव थानाय बाथौफुरि काटलिगावआव खुंगा 40 कोटी मिरु बाथौ फुजा मेलाखौ खुंनो लाहार फाहार खालामनाया फारि सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बादिनो देग्लायबो फैगौ 24 खालारनिफ्राय 30 जानुवारिसिम मिरु बाथौ फुजा मेलाखौ मेहेरगोनाङै खुंनो लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। मिरु बाथौ फुजा मेलानि बानजाय आफादा फोरमायनाय बादिब्ला देग्लायनि बाथौ फुजा मेलायाव बायदि रोखोमनि गलाफोरजों लोगोसे सि-जोम बायनाय फाननायनि एक्सपो दिन्थिफुंसालि आरो मीना बाजार, सार्कास, बर'नि आलायारन थियेटारखौ दिन्थिफुंगोन। बेनि अनगायैबो हारिमु आयदायाव बैसागु हानजा मोसानाय, देमसि मोसानाय, हारसिं मोसानाय बादायलायनायफोरखौबो लाफानाय जादों। ओरैहाय देंखो मोनाबिलियाव बर'नि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर' आरो प्रबिन ब्रह्ममोनहा मेथाइ रोजाबगोन होननानै बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो साबायखर बावहरनाय जाबाय। जोंहा नैबे बाथौफुरि जायगायाव बाक्सा जिल्ला बाथौफुरि जायगायाव बे केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया फैयै फैयै देग्लाय 40 सफैबाय। बे 40 बाथौ मेलायाव जोंहा गोबां मेहेरगोनां हाबाफारिजों लोगोसे खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। बेवहाय गासै 8 साननि हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे फैगौ 24 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम बे 8 साननि हाबाफारिजों जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा बायदि रोखोम हाबाफारिजों मेहेरगोनां खालामगोन। जेरैहाय जोंहा थागोन बर'नि आलायारन थियेटार, सार्कास, मीना बाजार आरो बायदि बायदि गला आरो दिन्थिफुंसालि जोंहा थागोन। आरो लोगोसेनो जोंहा बे बाथौ फुजा मेला हिसाबै जोंहा धोरोमनि एसे पाब्लिसिटि बा प्रसार खालामनाय जोंहा थांखिबो लादों। बेखौ लोब्बा लाखिनानै जोंहा नैबे गाहाय पेन्डेलाव गाहाय जौसाङाव जों बायदि बायदि जोंहा एन्टारटेनमेन्ट हाबाफारिबो लाफानाय जादों। बे हाबाफारिफोराव जागोन जोंहा जोंनि बर'नि गेजेराव थालांनाय गोबां हारिमुवारि फोरबोफोर, जेरैहाय जों गिबि सानखालि 24 जानुवारि खालि जोङो बैसागो हानजा मोसानाय बादायलायनाय लादों आरो 25 खालार खालि जोङो देमसि मोसानाय बादायलायनाय आरो फेशन श' कम्पिटिसन बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो 26 जानुवारि खालि जों थांनाय 16, 17, 18 जानुवारि जायनोखि धेमाजियाव जालांनाय दुलाराय बर' हारिमु आफादनि बादायलायनाय, बे बादायलायनायाव जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै देरहासार जानाय बिथांमोनखौ जोंहा बरायनाय हाबाफारिखौबो बै सानखालिनो जों लानाय जादों। बेनिफ्राय जोंहा 26 जानुवारि खालि जोंहा देंखो मोनाबिलि जागोन। बे देंखो मोनाबिलियाव जोंहा गारांगिरि महरै इलिसा बर' उदालगुरिनि बिनानावखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसे 27 खालार खालि हारसिङै केसेटजों मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओमफ्राय 28 खालार खालि जोङो इलिसा बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों। 29 खालार खालि जोंहा बे लाइमोनफोरनि थाखाय जोंहा मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। बेनो जाबाय DJ प्रग्राम। बे MPR DJ प्रग्रामखौ जोङो लानाय जादों बै खालि। आरो 30 खालार खालि जोंहा बान्था राननाय हाबाफारि, केसेटजों मोसानाय बादायलायनाय आरो बैसागो हानजा मोसानाय बादायलायनाय आरो मडेलिं श', फेशन श' बायदि बायदियाव बादायलायदोंमोन। बान्था मोनगिरिमोनखौ जों 30 खालि जोङो बान्था होनाय हाबाफारिखौ लादों। आरो 31 खालार खालि जोंहा देंखो मोनाबिलि लादों। बे खालि जोबथा। बे खालि जोङो हांख्रायनानै लाबोदों प्रबिन ब्रह्म आरो बिबुंसार गयारि बिथांमोनखौ जोङो देंखो मोनाबिलिनि थाखाय जों देंखोगिरि हिसाबै हांख्रायनाय जादों। रायजो राजानिसिम मा खावलायनो सानो? आङो बे आफादनि जानानै बेखौनो रायजो राजानिसिम हांख्रायनो लुबैयोदि बे माखासे हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाया लैहोर लैहोरै फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैयो, बेखौनो आं आफादनि जानानै बयनिसिमबो खर' गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरेपि सेन्टार दंसै।
थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।